बेबायदि मा खोथा? दैजिया जाय हौवाजों खारदोंमोन दिनै बे हौवाखौथ' आंबो नुवाखै, नाथाय बै हौवानि दैजिया सासे गथ'नि बिमा जानो थांगासिनो। नों दा बुंदो, नों दा बेखौ नाजावनो हागोन? खोथाखौ खोनानानै नोंनि साननाया जानांगौ गुबुन जाबाय। दैजिनि गोरबोआव गथ'? औ नंगौ। नों जुदि दैजिखौ मोननोनो हास्थायमारदोंब्ला बे गथ'खौबो नोङो गावनि साननानैनो नों गनायनानै लानो नांगोन। गोबां राहा दङ बेफोरबायदि जेंनाखौ खोमोरनायनिबो। माबा मोनसे राहा लामा लानो होननानै सानोब्ला बेखौबो हागोन। हायो हानाया, नाथाय माखासे खोथा दं। हिन्जाव माहारिफोरा गथ' जोनोम होनो हायाब्लानो हिन्जाव माहारिनि जेबो सिनायथि जाया। नाथाय दा बे दैजिनि सेथि खेबखौनो जुदि बेफोरबायदि गाज्रि खालामोब्ला उननि बाराव जेबो रिक्स होनो हाया। बेनिखायनो नोङो बजबनानै गावनि साननानै लादो। जागोन आयै, आंनाव बेफोरनि जेबो मुगैनाय गैया। आं गासैखौबो नाजावना लानो थैयारि। नाथाय आं बेखौ न'आव लाङोब्ला आइमोना गोरलैयै हाबाबो होआ जानो हागौ। माखासे गोसोआव दुखु दङ नालाय। बेनिखायनो आं सानदों आयै, दैजिखौ आं दानो मन्दिराव हाबा खालामनानै लानानै थांखानोसै होननानै। जेब्ला आं मन्दिराव हाबा खालामनानै लानानै थांखागोन अब्ला आइ आफामोनाबो जेबो बुंनो हानाय नंला। ना बिसोरो गारलाय होनो हाबावगोन, ना बिसोरो दैजिखौ माबा मोनसे बुंनो हाबावगोन। बिनिखायनो आं बेखौ स्ट्रा खालामनानै लाना थांनो होननानै सानबाय। गोजोननाय थाबाय फिसा, आंनि फिसाजोखौ नोङो मिथिखा बुजिखा खोनाखा मुगैयालासे बजबना लानायनि थाखाय। फैदो बिदिब्ला दैजिखौ लोगो हमहैनोसै। बिबा बहा थांखो? रियान, थारैनो नों आंखौ मानो बिदि खालामखो? रियान, नों बबेयाव दङ? नोंखौ फोथायनानै दिनै आंनि मोनसे मोजां जिन्दागि फैनायखौ आङो खोमानानै लाबाय, नाथाय नोङो दिनै आंखौ बेफोरबायदि। रियान, नों जुदि आंजों अरायनि थाखाय नङामोनब्ला दसेनि थाखाय आंजों मानो फैफ्लाया? नों आंजों दसेनि थाखाय फैनानै आंजों नोङो मानो गेलेया? आरो नोङो आंनि गोरबोआव मानो गथ' दोनखो? रियान, नों आंखौ खबर लागोन ना? नों आंजों फैगोन ना? गाबखोमादों आं दिनै नोंनि थाखाय। नोंनि अननायनि नेरसोन आंनि उदैयाव दोननानै दिनै आं खाराव माराव गाबखोमादों। बबे लामाथिं थांनो आं लामा नागिरनानै मोनाखै। रिया, नों आंखौ मानो बिदि खालामखो? मानो बिदि खालामखो? थैनो ना थांनो आङो? दिनै थैनो ना थांनो? मानो बिदि खालामखो? मानो बिदि खालामखो? दैजियाय, दैजियाय, नों गोसोखौ लोरबां खालामनो नांला। बाम्बुलाया नोंखौ अराय समनि थाखाय गावनि खालामना लानो थाखाय नोंखौ मन्दिराव हाबा खालामनो ओंखारबाय। मा? औ दैजि, आं नोंखौ दिनैनो दानो हाबा खालामनोसै। नाथाय बे माब्रै जानो हाथावगौ? आयै, आंनि उदैयाव थानाय गथ'आ बेथ' रियाननिसो। दैजि, गासै खोथाखौबो आङो बाम्बुलानो खोन्थाजोबखाबाय। बाम्बुलाया नोंखौ अनो आरो बाम्बुलाया खालि नोंनि मोनसेल' हास्थायो, बे नोंनि अननाय। आरो बाम्बुलाया बेफोर गासैखौबो बजबना लानो थाखाय रेडि जाबाय। नों नाजावदो। नाथाय बाम्बुलाया आंखौ गनायगोन, नाथाय बिनि बिमा बिफाया नैथिबारनि थाखाय आरो आंखौ चान्स होबावगोन ना? दैजि, आंनि आइ आफाखौ नोङो जेबो जिंगा दासि। आंनि आइ आफाखौ आं रायलायगोन। आंनि आइ आफाया आं रायलायब्लानो मानिगोन। नों आंनि जागोन ना? दे, नोंसोर सानैजों रायलायलायनानै गोसोफोरखौ गनायनानै लालायदो। आं थानायावलाय नोंसोर बोरैथो रायलायनो माखासे खोथाखौ बिमाफोर थाब्ला साहस मोना जायो। बिनिखायनो आं दसे साइडआव थांनि, नोंसोर रायलायबानो जाबाय। दैजि, नों आरो माबाफोर बुंबावगोन? बाम्बुला, बुंनो आरो आंहा मा राव दंबावो? दिनै नों दे आंखौ बोजबफिनबाय, बेनिख्रुइ आरो देरसिन मा जानो हागौ? नोंनि महरखौ नायनानै आङो जेब्लायबो मुगैदोंमोन। नोंनि महरखौ लानानै आङो जेब्लायबो नोंखौ मुगैदोंमोन। नाथाय नोंनि महरजोंनो आङो अरायसम थांनानै थागोन। नोंनि अननायखौ लानानै अरायसम थांनानै थागोन। आं सिनायनो हायाखैमोन बाम्बुला, सोर सैथो आरो सोर नंखाय। दिनै महर मोजां नायनानै बेजों थांदोंमोन, नाथाय बियो आंखौ बावगार हायै जिउआव धक्का होबाय, बावगार हायै जिउआव दुखु होबाय। बियो आंखौ बरबाद खालामबाय। सिगांनो जुदि आं बेफोरखौ मिथिखायोमोनब्ला आं मालाबाबो आगान होनाय नङामोन। थैस' थांस' नोंजोंनो आं अरायसम जुगे जुगे थागौमोन। थोद जाम्बि, दालाय माथो जाखो? नों बै समाव आंनि महरखौ नायनानै नों आंनि गोसोखौ हमदांनो हायाखैमोन आरो नों आंनि गोसोखौ हमदांनो बुजिनो नाजायाखैमोन। जुदि नों आंनि गोसोखौ बुजिनो एसे सेस्था खालामोमोनब्ला दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। दाबो जेबो नङा, आं नोंजों दं।
नाथाय मोनसेल' खोथादि जे गोदो आइ आफाया जेरैबायदि ग्रोम ग्रोम हाबा खालामना होनो नागिरदोंमोन दा बेबायदि जानाय नंला आइ आफामोना हाबानि थाखाय गोबां खरस खालामखाबायमोन गोबां गिदिर गिदिर अफिसारफोरखौबो आफाया निमन्त्रण होखाबायमोन दा बेफोर गासैबो केन्सेल जाबाय आफामोनाबो गोबां दुखु आरो रागायाव दङ लाजिनांनायजों दा लोगो लोगो नोंखौ लाङोब्ला आरो बिसोरो सानसे सानैखौ गरमबो जानो हागौ बा जों सानैखौ होलायफिनाबो जानो हागौ बिसोरनि गोसोआव मा सानगोन आं दा बेखौ बुंनो हाया बेनिखायनो आं नोंखौ मन्दिराव हाबा खालामनोसै नों जुदि राजिब्ला बाबुला आं दायनिगिरि जानानैलाय आरो माथो बुंबावनो नों जा खालामो आं बेखौनो गनायनोसै नाथाय आंनि देहानि खोथा आइया जुदि नोंनो गासैखौबो खोन्थाजोबखाबायब्ला नोंथ' मिथिजोबखाबाय नों आरो आंखौ माब्लाबाबो नेवसिनो हानाय नङा आरो बे आंनि उदैयाव थानाय गथ'खौ आं बुथारनो गोसो गैला बेखौ लानानैनो जोङो अरायसम सिमां सुजुनोसै नों जिंगादासि आं गुबुनफोर बायदि नङा दिनैनिफ्राय नों आंनि जिउनि सना फैदो नोंखौ आं दानो हाबा खालामहैनोसै आइयाबा बबेथिं थांलायखो बारा गोजानाव गैया बियो बै खाथियावनो दङदां फै गैया बिफा बाम्बुलानि लोगोफोर गासैनावबो आं खबर खालामहरजोब्बाय रावबो बाम्बुलाखौ नुवाखैनो रावबो खोन्थानो हाया बाम्बुलाया बबेयाव दङ मा जाबावगोन जेनथे नायल' जाल' सासेल' फिसा हौवा दङमोन दा बेबो गैला जाय हिन्जावसाखौ अरायसमनि थाखाय फोथायनानै न'खरनि लोक्षि खालामनो नागिरदोंमोन बियो दिनै रायख'सोमोन राबनसोमोन मान सन्मानजों लोगोसे थाखा फैसा सना आरो आंनि फिसालानि जिउ गासैखौबो लुथिजोब्बायसो पापिया गाबनांगोन बियो गाबनांगोन दिनै आंनि फिसालाखौबो गोदाव सोराव खालामनाया गाबनांगोन बियो आंनि फिसालानि महरखौ नायनानै महर मोजां हौवाखौ नायना थांदों दा बै महर मोजां हौवाया आखल फोरोंगोन बेनो दिन्थिगोन महर मोजांनि आखलखौ दिन्थिगोन एथ'ग्राब गावनि फिसाजो बायदि अनदोंमोन मानो बेबायदि खालामखो बियो साला मान सन्मान गासैबो बरबाद दाबा आंनि फिसालायाबा बहा दंहैयो रावबो खोन्थानो रोङा बबेयाव दंहैयो आंनि फिसालाया ना हाबा जाहांहांनो हिन्जावजों खारजानानै लाजिनानै बबेबा जायगाफोराव सुइसाइडसो जाहैयाखैथ' बिफा नङा बिमा आंनि फोथायनाय आंनि फिसालाया जोबोद धर्जनि मानसि जोबोद बुजिना बियो बेबायदि खालामनाय नङा जानो हागौ बियो लाजिनांनायजों आरो टेनसनफोरखौ सहायनो हायैयाव बबेबा जायगायाव सिरि निजोम थाहैथ'दों बियो फैगोन आंनि फोथायनाय आंनि फिसालाया माब्लाबाबो बेफोरबायदि फाबनि खामानिखौ मावनो हानाय नङा बियो फैगोन बियो दसे बबेबा निजोम जायगायाव थानानै गावनि दिमागखौ थान्दा खालामदों बियो फैथारगोन बिमा बियो फैथारगोन नों फिसालाखौ लानानै उगुल थुगुल जेबो दाजा बे हिन्जावसाखौ जेरावनो नुयो बियावनो साला बेखौ खारै साबथिनानै बुगोन आं जिन्दागि आराम बेखौ माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा साला पापिया बिमा बिनि मावनायनि फिथाइखौ बे गावनो मोनगोन गसाया बिनो होखागोन जों सावहोनानै जेबो लाब जाया जों सावहोनानै फाबसो लानाय जागोन बिनि मोननो गोनां फिथाइखौ बे मोनखागोन सिरिल'था आरो फोथायनाय दङ फिसालाया थाबैनो फैगोन आफा बाम्बुला मन्दिराव हाबाथ' खालामनो नागिरदों नाथाय दोंसे मालाबो गैया बेबायदिथ' बोरै लांदां लांदां दोंसेबाबोथ' बिबारनि माला नांगोन आरो सिन्दुर नांगोन दा बेफोर गैयाब्लाथ' बोरै जानो नोंगौथ' आरो बेफोर गैयाब्ला माब्रै हाबा जानो बेनोथ' जाबाय आंबो थाइसेबो फैसा लाबोफ्लाङाखै थाइसेबो फैसा गैया दा आखायाव मा खालामनो आंनियाबोथ' थाइसेबो गैया बिदिब्लालाय बोरै हाबा जाबावनांगौ जाखो बाम्बुला नों आंखौ हाबा खालामनानै नों बहा लांगोन बबेबा जायगायाव रुम भारा लानानै थागोन सानखो ना न'आवनो लांगोन सानखो औ मा खालामनो सानखो नों बिमा बिफा दं न' दं आं नोंखौ डाइरेक्ट न'आवनो लांगोन मानसियालाय सोर गोरोन्थि मावा जेसेबां गियानिब्लाबो बे सानसे गोरोन्थिखौ मावखायो आरो बिदि होनानै जों बेसेबां खारखोमानानै थानो गामि दं मण्डलि दं आं नोंखौ न'आवनो लानानै थांगोन बेथ' थिगानो नोंनि साननाया नाथाय दाथ' आखायाव थाइसेबो फैसा गैया माला दोंसेबो बायनो बोरै हाबा जानो बेनिखायनो मोनसे खामानि मावनोसै आंखौ न'आव लानानैनो थांदो बुंहैनोसै जे जों सानै मन्दिराव हाबा जानानै फैबाय बेबायदि बुंब्लानो बिसोरो बोखानो हानाय नङा जेब्ला न'आव जोंखौ जायगा होगोन थानो होगोन आखायाव थाखा फैसा फैगोन अब्ला जों मन्दिरावनो फैखोमानानै सिरियै हाबा लाखोमागोन दा बेबायदि खालामाब्ला जेबो उपाय गैया आखायाव दोंसे माला गैया आखायाव सिन्दुर गैया माब्रै हाबा होनो नोंगौथ' आरो फिसा बेबायदिनो जाथोंसै नोंलाय मा सानो आंलाय मा बुंनो नोंसोर जेखौ सान्दों बेनो जाथोंसै बिदिब्ला थौदो नों बुंनाय बायदिनो जाथोंसै आरो आयै नोंबो थांफानो नांगोन नों गोदो जोंनि न'आव रुवाथि हिसाबै दङमोन नाथाय नोङो दा आंनि बिखुनजो जानानै आंनि न'आवनो थानो नांगोन दे फिसा
जेसेबां सुखु दुखुनि गेजेरजोंब्लाबो दावराव दावसिनि गेजेरजोंब्लाबो नोंसोर सानैनि संसार जानायाल' आलो गोजोन जाथों।